खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। नोंथाङा मबाइल गोमाजादों नामा? जुदि नोंथाङा मबाइल गोमाजादों बा मबाइल खावजादोंबा दानिया बेखौ गोरलैयैनो मोनफिननो हासिगोन। गोमानाय मबाइलखौ जाहाथे गोरलैयैनो मोनफिननो हायो बेनि थाखाय डिपार्टमेन्ट अफ टेलिकमिउनिकेशनआ मोनसे वेब पर्टेल बा एप बेखेवदों। बे गोजोनथाव रादाबखौ मिथिहोदों आसामनि डिजिपि जिपि सिं बिथाङा। खौरांगिरि मेल हांख्रायनानै बिथाङा फोरमायथिदों दि डिपार्टमेन्ट अफ टेलिकमिउनिकेशनआ सेन्ट्रेल इकुइपमेन्ट आइडेन्टिटी रेजिस्टार CEIR पर्टेल बेखेवदों, जेराव मबाइल गोमानायनि उनाव CEIR पर्टेलाव थांनानै नो इउर मबाइलाव थांनानै गोमानाय नाम्बारजों लोगोसे मबाइलाव थानाय IMEI नाम्बारखौ होनो नांगोन। अब्लानो लोगो लोगो डिपार्टमेन्ट अफ टेलिकमिउनिकेशनआ खावजानाय मबाइलखौ ब्लक खालामहरगोन। बेनि उनाव मबाइला बबेयाव दं बेखौबो नायनो हागोन। बे लेखायै मबाइला बबेयाव दं बे ओनसोलनि पुलिसनो खौरां हरनानै खावनाय मबाइलखौ मोनफिननो हागोन होननानै फोरमायथिदों। मबाइल गोमानायनि अनगायैबो सेकेन्ड हेन्ड मबाइल बायनाय समावबो जाहाथे CEIR पर्टेलाव मबाइलनि IMEI नाम्बारखौ होयो बेनि थाखायबो खावलायदों। मानोना IMEI नाम्बार होनाय लोगो लोगोनो बे मबाइला खावनाय नंगौना नङा बा सोरबा मबाइल गोमाजानाय सुबुङा CEIR आव रेजिस्टार खालामनाय दं नामा बेखौ मिथिनो मोनगोन। लेपटपनि बेलायावबो सेकेन्ड हेन्ड बायनाय समाव जाहाथे मेप आइडिखौ फिट खालामो बेनि थाखायबो बुंथिदों आसामनि डिजिपि जिपि सिं बिथाङा। केरेलानि क'चि एयारपर्टआव दुखुनांथाव थासारि। कुवेट हादराव गिख्रंथाव अर खामनायजों जिउ गोमानाय भारतनि थागिबिफोरखौ केरेलानि क'चि एयारपर्टसिम लाबोनानै गाव गावनि न'फारसे दैथायहरनाय जाबाय। फोरमायथिनो गोनांदि कुवेट हादरनि गंसे 6 थाला बिल्डिंआव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जादोंमोन, जाय बिल्डिंआव सा 176 भारतनि थागिबिफोर थायोमोन। गिख्रंथाव अर खामनायजों दासिम थैनायनि अनजिमाया बांनानै भारतनिया सा 45 जाबाय आरो सा 33आनो देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। अर खामजानायनि थाखाय जोखोम जानाय सा 33नि मादाव माखासेया गाज्रियैनो अर खामजादों, खायसेनिया आथिं आखाइ बायदों आरो खायसेया खम जोखोम जादों होननानैबो मिथिहोदों इन्डियान अथ'रिटिनिफ्राय। लोगोसे बेखौबो मिथिहोबावदों दि थैनाय आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ कुवेट सोरखारा मदद होनायनि गोबां खामानिखौ मावदों। फोरमायथिनो गोनांदि कुवेट हादराव थैनाय भारतनि सा 45नि मादाव केरेलानिफ्रायनो सा 23, तामिलनाडुनिफ्राय सा 7, उत्तर प्रदेशनिफ्राय सा 3, अन्ध्र प्रदेशनिफ्राय सा 3, उड़िसानिफ्राय सा 2, बिहार, पान्जाब, कर्नाटक, वेस्ट बेंगल, महाराष्ट्र, हारियाना आरो झारखन्डनिफ्राय सासे गासै सा 45, जायनाखि केरेलानिफ्रायनो बांसिन थैदों। बेनिखायनो गोथै देहाखौ गिबियाव केरेलानि क'चि एयारपर्टआव लाबोनाय जादों, जेराव केरेला, कर्नाटक, तामिलनाडु बेफोरनि गोजौ थाखोनि अफिसारफोरजों लोगोसे केरेलानि गिबि मन्थ्रि आरो थैनाय न'खरनि सुबुंफोराबो नुजाथि फैनानै गोथै देहायाव बिबारजों मान बावदों। उनाव सा 45नि मादाव दिल्ली एयारपर्टसिम सा 14नि गोथै देहाखौ लानानै थांनाय जादों। गराय फाख्रि सावथुनखौ रायजो राजानि थाखाय मैया क'क्राझारनि गल्ड सिनेमा हलाव रिलिज खालामनानै होबाय, जेराव गराय फाख्रिनि लिरगिरि आरो दिथागिरि रजनी बसुमतारीजों लोगोसे सावथुनाव फाव खालामनाय अनजलि दैमारी, हेलेना दैमारी, संगिना ब्रह्म आरो बिथांमोननि हानजाया बाहागो लादों। गराय फाख्रि सावथुना थांनाय 10 दान सिगांनो आबुं जादोंमोन। बेनि उनाव बे सावथुनखौ भारतजों लोगोसे गुबुन गुबुन हादरफोरनि फिल्म फेस्टिभेलाव लांनाय जादोंमोन, जेराव गोबां अनसायनायखौ मोननो हादों होननानै फोरमायथिदों। जेरै साबसिन सावथुन, साबसिन दिथागिरि, साबसिन साउन्ड डिजाइनिं आरो साबसिन आर्ट डाइरेक्टरनि बान्थाखौ मोननो हादों होननानै फोरमायथिदों। नाथाय बेबायदि गोबां बान्था मोनदोंब्लाबो बे सावथुनखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा नायोबा बा अनसायोबा बिसोर देरसिन बान्था जागोन होननानैबो बुंथिदों गराय फाख्रि हान्जानिफ्राय। बेखौबो फोरमायथिबावदों दि गराय फाख्रि सावथुनाव हारि, समाज आरो न'खरनि सिनस्रि, आइजो बा बिमा माहारिनि गोहोखौ दिन्थिनाय जादों। समाजाव माबा जेंना जायोब्ला आइजोफोरा बेखौ माबोरै जयैनो जुजिनो हायो बेफोरनि सायाव बिथा खालामनानैनो बे सावथुनखौ बानायनाय जादों होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावदों दि गराय फाख्रि सावथुनखौ रङियानि सिनेमा हलावबो दिन्थिनो नाजादोंमोन, नाथाय बर' सिनेमाखौ दिन्थिया होननानै सिनेमा हलनि बिगोमाया हेंथा होदों। जुदि बर' सावथुना आसामावनो जायगा मोनाब्ला गुबुन रायजोआव माबोरै दिन्थिहैनो? बेनिखायनो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रानो बेखौ हमनो नांगोन होननानैबो खावलायबावो गराय फाख्रि हान्जानिफ्राय। उदालगुरि जिल्लायाव मानसि बुथारनाय जाथाय आरो बुथारग्रा सुबुंखौ रायजो राजानि आखायाव गथायनानै होनांगौनि दाबिजों दुंहाव थासारि, जेराव पुलिसआ लाथिख'आव गुलि गावनो गोनां जादों। उदालगुरिनि खलायगावआव जादों बे जाथाया। 52 बोसोर बैसोनि जहिर चौहानखौ बुथारनानै बेलतली दालां सिङाव गारनानै गालांदोंमोन। बुथारखांनायनि उनाव बुथारग्रा सुबुं रमेश
हरिजनाबो कलाइगाव पुलिस थानायाव गावखौ सारेन्डार खालामदों। कलाइगाव पुलिसा जेब्ला रमेश हरिजनखौ बेलटलि दालां फारसे लानानै फैयो बे समावनो रागा जोंनाय रायजो राजाफ्रा फैनानै दुंहाव थासारिखौ खालामफैदों। दुथां रमेश हरिजनखौ जाहाथे रायजो राजानि आखायाव गथायनानै होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों, जेराव पुलिसजों रायजो राजाफ्रा नारा-नाथार जादों। रागा जोंनाय रायजो राजाफ्रा लावथि गन बायदि लानानै पुलिसजों नारा-नाथार जानायाव पुलिसा थासारिखौ सामलायनो थाखाय लाथिख'आव गुलिबो गावनो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 9 बोसोर सिगां दखरसे हा फानदोंमोन, बेखौ लानानैनो बे मानसि बुथारनाय जाथाया जानो मोन्दों। साख्रिनि थाखाय फोसावथाय प्रसार भारतीया क'क्राझारनि आकाशबाणीयाव टेकनिकेल एसिस्टेन्टनि थाखाय हांख्रायहरदों। फुल टाइम कन्ट्रेक्ट बेसिसआव साख्रि होनो थाखाय हांख्रायहरदों। गासै पस्टआ 4, दान बान्थाया 40,000, फिक्स्ड समाया 2 बोसोरनि थाखाय। नाथाय गोनांथिखौ नोजोर होनानै साख्रिनि समायखौ बांहोबावनो हागौ। रोंगौथिया रेडिअ बा टेलिकमिउनिकेशन बा इलेक्ट्रिकेल बा इलेक्ट्रनिक्स बा आईटी बा इसी इन्जिनियारिंआव डिप्ल'मा बा डिग्री थानाय जानो नांगोन, लोगोसे एक्सपिरियेन्स थानाय जानो नांगोन। डिप्ल'मा गोनांफोरा 2 बोसोर ब्रडकास्ट फिल्ड बा आईटीआव एक्सपिरियेन्स थानाय जानो नांगोन आरो बीई बा बीटेक थानायफोरनिया ब्रडकास्ट फिल्ड बा आईटीआव 1 बोसोर एक्सपिरियेन्स थानाय जानो नांगोन। गोसोगोनां बिजाथिफोरा प्रसार भारती वेबसाइटआव थांनानै applications.prasarbharati.org आव थांनानै 15 साननि गेजेरावनो एप्लाइ खालामनो हागोन। नीट आनजादाव जायफोर फरायसाफोरा ग्रेस मार्क मोनदों बिसोरनि स्कर कार्डखौ केन्सेल खालामनो थांखि लाबाय नीट आनजाद खुंग्रा नेशनेल टेस्टिं एजेन्सिया आरो बेनि थाखाय सुप्रिम कर्टआव हियारिं जागासिनो दं। फोरमायथिनो गोनांदि गासै 1563 फरायसाफोरनो ग्रेस मार्क होनाय जादोंमोन। बिथांमोननि स्कर कार्डआ केन्सेल जासिगोन, नाथाय बिथांमोननि थाखाय फिन 23 जुनाव आनजाद खुंनाय जाफिनगोन आरो बेनि फिथायखौ 30 जुननि सिगांनो फोसावनानै होगोन। फोरमायथिनो गोनांदि भारतनि फ्राय 24 लाख फरायसाफोरा नीट आनजाद होदोंमोन। बेनि मादाव फ्राय 13 लाख फरायसाफोरानो नीट आनजादाव उथ्रिसार जानो हादों। गासै 13 रावाव 4500 मिरुआव नीट आनजाद खुंनाय जादोंमोन, नाथाय 4500 आनजाद मिरुनि मादाव 6 आनजाद मिरुआव गोरोन्थि सोंनाय बिलाइ फैदोंमोन। नाथाय सोंनाय बिलाइखौ उनाव सोलायनानै होफिननाय जादोंब्लाबो समाय खहा जानायनि थाखाय 6 आनजाद मिरुनि सा 1563 फरायसाफोरनो ग्रेस मार्क होनो थांखि लानाय जादोंमोन। नाथाय ग्रेस मार्क होनायनि उनाव टपारनि अनजिमाया गोबां बांदों। गासै 67 टपारफोरानो 720 नाम्बारनि मादाव 720 नाम्बारखौबो मोनजोबनो हादों, जाय टेकनिकेलि गनायजाथाव नङा। बेनिखायनो जायफोर फरायसाफोरा ग्रेस मार्क मोनदोंमोन बिसोरनि स्कर कार्डखौ दानो थांखि लानाय जाबाय आरो बिथांमोनहा ग्रेस मार्क गैयै स्कर कार्डखौबो लानानै थानो हागोन, नङाबा फिन आनजादावबो जिरायनो हागोन। लामानि जाब्रबथायजों आसाम पुलिसनि सासे जवाननि जिउ खहा। छुट्टियाव न'आव फैनायावनो मटर साइकेल आरो स्कुटिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय जानायाव आसाम पुलिसनि सासे जवाननि जिउ खहा। थैनाय जवाननि मुङा काकुल कौर। रिपर्टनि बायदिब्ला काकुल कौरआ उदालगुरियाव पस्टेडमोन, नाथाय छुट्टियाव न'आव फैनाय समावनो धुकुवा खानायाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों, जेराव काकुल कौर बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। लोगोसे बिथांजोंनो थाफानाय आसाम पुलिसनि 2 जवाना जोखोम जानो गोनां जादों। बिथांमोननि मुङा फारियै कुशल दुब्री आरो बाबुल बरग'हाय। गोजोन्थों खौरां। नोंथांमोनहा गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला नोंथांमोननि थाखाय गोजोन्थों खौरां। मणिपुराव थानाय मानास हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोलोम बोथोरनि मोजां अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय 5,999 रांनि एयार कुलार मोननो हागोन, बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रल मोननो हागोन। जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ बायोब्लानो नोंथांमोनहा बे अफारखौ मोननो हागोन। लोगोसे जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानैबो गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो हागोन नोंथाङा। जुदि नोंथाङा बेफोर खाबुखौ गावनि खालामनोब्ला थाबैनो मणिपुरनि मानास हन्डा श'रुमाव खौरां लादो। खौरां लानो थाखाय 7002601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।